थांनाय साल मार्च दालनि 14 सालमारि चा साल सानजानि सम जरावो जम्पुइजालाव तंमा तिप्रा मथा पार्टी ऑफिस बसकांगो सिलाइ थाम कई क्लां थांजाका तिप्रा मथानि वर्कार अमित देब्रमा 9 राउन्ड सिलाइ कोजक थानिबो कलसा अमित देब्रमनि याकुंगो नांखा बनपुल्या जम्पुइजाला साकाम नगो तलांखा आबुनि यागुलो आगोतला जीबी साकाम नगो रेफर खाइले जाखा थानाय साल सानजा जरावो जम्पुइजाला आमसाइ बिलेखन तंग हालक देरावै थांगा पातेमानि यागुलो तिनि मार्च दालनि 15 सालमारि कक्ति साल दीपनि जरावो जम्पुइजाला तिप्रा मथा पार्टी ऑफिस बसकांगो जे पार्टी मुं पार्टी माने बम खिथारजाकमानि सिलाइ कोजकमानि आ कक्तमा मानै तिनि पुलिस तै फोरेंसिक टीम डग स्क्वाड तै पार्टी माथायो थांगै सयग्या थानाय सालो तामो बमा हाइके पार्टी खा आमसैनि लोकरनि खुक्तै खायनायदि सिनि मांपिलिवो आजा काका नंगर ताम नि बागै फायरो को मिया रो साजा जरावा गुलिनो खंगर बाबु पार्टी पिसन नाय खायमनो तारन कामिके आनि कामिके तो उजान पातलिया म थाइदि मुं थामा म जागाने बुं तो जम्पुइजाला ब्लक हाथाय हनजागो मुंखा पार्टी ऑफिस बसकांगो ता तामनि पार्टी ऑफिस म मखा तिप्रा मथानि पार्टी तामनि खाना नंगो को मिया सारिगो आजाका और दुगलाम तंगै kokjakma हने जे मिया जों निजरगो नुखा तै एमने जे kokjakma तो तीन पार्टीनि बरक बा सिपसिनि तो तो आरो कंसा बियांगाय बनि कपाल आकरो बें सेस पाइ थाखा जागान थके दे बनि बुकरांगला आरो जे मिया अदिखलो न बाजाय त मनि बनि खाय देब्रागलानि आसति पारमिनि ताव जिबे हस्पिटाल सबै ओ जे इंजुरनाय बिन मुं तामो अमित देब्रमा अच्छा केन्द्र सरकार अच्छा जे आरो कोगलाय पनि आरो कुनो प्रमाण नखरा मा प्रमाण बोलते आरो गलिनि थुलक मा खाउ करो काइसा नाइना मेन थुल मानजा करो काइसा मानजा कनि मानजा एता बिहारो बमब्रा संगानि आब्रो बै इनभेस्टर खाइ दङ डिपार्टमेन्ट नि बुमरो पेर खाना आरो ओइबार पेर खाना आरो बुम तो जे आं जेमा वाइसन पेरो आइं जे पुलिस सारिको तर मोटामोटी मरनाय दंब्ला आइं साइदन पर खाली मा थामै क्या एरपते पुलिस और पुलिस ड्यूटी खाइ दंमोन ना बुम खिरा जाखांगे पर खारि मा थामै आसमन आदि खला ना बर तो प्राइस मोन आरो आसुखना अच्छा अब बाइक लोको सामिया म अब तो पार्टी नि होता खां मालियां दखा सिलाइ के नाने में नौटा राउंड खतना नौटा राउंड कोखा खाबो तो पामानि और साइमालि अंके आइं तैबो गुलि कोमानि आबो के और नांमानि खबा आर परसे लास्ट तो खितरेने अच्छा काकने बुं के अनके गोपाल देबो अच्छा त नर ताम भए आछुलाई त ह तर तिन ताम भए आछु त र मिया ओ जगह बम देखागो होनाय बनानि लेखातै मिया बुम देखागो होताय और पिस्तल बाय नयरामने बजे kokjakma ओति प्रमाण पार्टी ऑफिस मथा बाकी साइमा खान पिस्तल को जे बई सामो मदेन ताइ को साइनु नुकसु गया और को गुली रखला जा तो नखा गुली रख तो तंगै साप्लाय मिसन तो तो नुखा बेरा पाजा नुखा प्रमाण नुखा प्रुफ नुखा हमना म मेनि पार्टी मंगो न कोटाव खनाका जों खालामा का मोबाइल ति बा प्रो 10 टा रुपया ना 10 टा 10 only 10 टा खतना हम पार्टी ऑफिस खले म हम के प्रमाण पार्टी ऑफिस जम्पुइजाला ना कौन ताका तो ताइ दारा नि कनि के आन कुजान पातलिया उजान पालिया अने नि सिनेमा सम्बराम देपरमा थानि पडमिन